सफ्लाय आवै नख सालनै वाति वामा बाय तुयो कबल खा बिलुनिया बररगनि थांलायसु मथाक जाखा ताई नगो जतनो सब जागै मा तंबायखा आवली तंनाय रक ताई खादुजा आवलियो तंनाय रक स्रां सालनि सिमिनो ओ वाति वानानि चेंमानि तिनि बो आवै तंमानि बाय तुई थांनायनि लामा बेलेखे केसेब ओंमानि बाय लामा ताई नग रगो तुई हाबै लमै तंबायखा दीपर जरातै बिलुनियानि पौर परिषद आमसाइनि कालीनगर आर्य समाज बेंक रोड ताई रामठाकुर पारानो खबै नन्दी पारा रक लामा ताई नखला रक बेलेखनो तुई लमजाक उमाबाय सय सिमुंनि रायगातै ड्रेन तांजागिया ओंमानि बायनो अबाहाय हनै खा खालायखा खादजाक लुकरक हाफांनि नायकल मुङो बियालनि बागैनो अ तुई अबाहाय के बाङै तंसिउ हनै सिलचामुं बरनि এটা আমাদের যেটা ভুলে গেছিল ভুলে ফেসাটা আমরা